जोङो मोननै गामिजोंहाय फैबाय थानाय जे लकसभा इलेक्सन बिनि बिसयहाय जोङो दिनैनि बे केम्पेइनखौहाय खालामनाय जादों। जोङो बे केम्पेइनखौ खालामनायनि गेजेरजों दिनैनि जे रायजो राजाफोरनि जे नुजाथिनायनि गेजेरजों जोङो खोब गोजोननाय मोनदों। मानोना माखासे गुबुन पार्टिनि सुबुंफ्राबो बेवहाय नुजाफैनो हादों। जोङो अपेनलि जयनिं खालामनो हायाखैबाबो दिनैनि बे मेलनि गेजेरजों मानगोनां माखासे इउपिपिएल खालामग्रा बिथांमोनहाबो सिंजोंहाय जथेस्थ' बिपिएफखौहाय सापर्ट खालामनानै दं। खारना जाहैबाय फैबाय थानाय जे बिटिसिनि इयुनखौ नायहरनानै दिनै बिटिसिनि गासैबो रायजो राजाफ्रा बेखौ सिन्था खालामनानै दिनै बेनि गासै थांखि आरो थागिदाखौ लानानै बे हाबाफारिखौ मावनोहाय गासैबो लाइमोनफ्रा आवगायबोदों। दा आं आसा खालामो दिनैनि मेलनि गेजेरजों आरो फैबाय थानाय जे 7 थारिखनि लकसभा इलेक्सन बेवहाय जोंनि बिपिएफ दोलोआनो जथेस्थ' 100% देरहानाया खाथां जाबाय। आं बेखौहाय दिनैनि जोंनि गंसेगाव प्राइमारिनि बे केम्पेइननि गेजेरजों जोङो रोखायैनो मोनदांनो हाबाय। अरुनदयनि बाथ्राखौ लानानै बुंनांगौब्लाथ' खोब लाजिनांथाव बाथ्रा। खारना जाहैबाय अरुनदयखौ जोङो बबे समाव मावनांगौ अफिसियेलि माखासे टाइम टेबोलफोर थायो। नाथाय बे टाइम टेबोल माखासे माबाखौ टाइम टेबोलखौ गारनानै दिनैहाय इलेक्सन कड अफ कन्डाक्ट गोग्लैनायावसो दिनै इउपिपिएलआ बै अरुनदय खामानि मावनाय बेखौहाय दिनै जागायदों। दिनै केम्पेइननि गेजेरजों बेखौ मावगासिनो दङ। नाथाय बे अरुनदय खामानि मावनाय अरुनदय होननायाबो जुदि सैथो मारमोनब्ला आंहा बेवहाय बुंनांगौ जेबो गैयामोन। नाथाय बिथांमोना माखासे फर्म जे बिजेपिनि आरो इउपिपिएलनि फर्म मोनसेयाव ट्रेक्टर थानाय मोनसेयाव बिबार सावगारि थानाय बे फर्मखौसो रायजो राजाफोरनो माबादों राननानै होदों। दिनैहाय बे फर्मा मा फिल खालामदों बे फर्मा जाहैबाय जयनिंनि। दिनै बिथांमोना बे अरुनदयखौ होनो होननानै माखासे आननन मानसिफोरखौ लिंलांनानै बे खामानिखौ मावगासिनो दङ। नाथाय बियो अरुनदय फर्म नङा। अरुनदय अरिजिनेल फर्मखौ जोंबो मोनबोदों। जोङो मिथिगौ अरुनदय अरिजिनेल फर्मफ्रा जाहैबाय जोङो सिगाङावहाय अशक स्तम्भ थायो। जों बेफोरखौ नायनानै जोङो अफिसियेल बेफोर बुस्थु होननानै जों मिथिगौ। नाथाय अरिजिनेल अफिसियेल बुस्थुआ बेबायदि पार्टिनि ट्रेक्टर सावगारि थालायलायनाय बिबार सावगारि थालायलायनाय बे नङा। बेखायनो आङो दिनैनि बे चेनेलनि गेजेरजों रायजो राजाफोरनो मिथिहरदों। दिनैहाय जोङो नंगौ हावरिया मावरिया मानसिफ्रा बेबायदि मोननोखौ बयबो हास्थायो लुबैयो। बेनिखायनो जों गोरिब गुन्द्राफोरखौ बेबायदि नंखाय बाथ्रा बुंनानै थगायनानै बेबायदि फुस्लायनानै दिनै थगायनो नाङा। दिनै इलेक्सन कड अफ कन्डाक्ट जानाय समावसो दिनै बेखौ मावनो इउपिपिएलआ बे माबाखौ टाइमखौ मोनदों। बेखायनो आं बिथांमोनखौबो खावलायहरदों नोंथांमोना जुदि हावरियाफोरनो जे अरुनदयखौ होनो गोसो जायोब्ला अननानै गाबोननि इलेक्सन जोबनायनि उनाव जे होनो हायोब्ला नोंथांमोनखौ आङो साबायखर बावगोन। नाथाय नोंथांमोना मिथिगौ अरुनदय होनांगौब्ला मोनसे अरुनदयखौ होनांगौब्ला जोंहा स्टेटआवहाय बाजेट जानांगौ। एसेमब्लियाव बियो बाजेट जाग्रोनांगौ। बिनिफ्रायसो अरुनदय माबाखौहाय फर्मखौहाय होनो हायो। नाथाय जे जोङो दा होनो हायो होनोबा जायफ्रा अरुनदयखौ मोनदों बे जायफ्रा अरुनदय मोननांगौनि माबा गैयामोन बिसोरनो लादों। बे दानजानाय मानसिफोरनि जायगायावसो सासे सानै सोनो हागोन सोसननो हागोन। नाथाय गोदानै खुनु सोनो हानायनि जेबो माबा गैया बेबस्था गैया। दा बेखायनो आं खावलायबाय मानगोनां इउपिपिएलनि गासै इउपिपिएल खालामग्रा बिथांमोनखौबो गावजों गाव जाहाथे बेबायदि थगायलायनाय बेखौहाय